गावनि सोलेरा गेलेजाग्रा मुवा नङा बियो ओइराम खालामनाङा बेफोरखौ नोङो जेब्लानाखि हाबा जानानै नोङो गथ' जोनोम होगोन बावनो मोननो थांगासिनो दं गथ'। नोंसिनि जिउआ गोथाङै नोंसोरा दंबाबो गोथैखासै नोंसोर। खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै मोनसे गुरुत्वपूर्ण मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय मा जायफोरनाखि लाइमोन सिख्लाफ्रा गावनि देहाखौ फानो बिथांमोननिसिम बे एकदमबारे मोनसे स्पेशल भिडिअ जागोन। नोंथांमोना जुदि गावनि जिउआव जुदि साक्सेसखौ लुगैयोबा बे भिडिअखौ नायनो हागोन आरो जुदि नोंथाङा जिउआव साक्सेसखौ लुगैयाबा नोंथाङा भिडिअखौ नायाबारा थांबानो जाबाय। लोगोसे मोनसे खावलायनाय, नोंथाङा जुदि इउटुबाव नायदोंबा नोंथाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो हागोन आरो जुदि फेसबुक पेजाव नायदोंबा फेसबुक पेजखौ नोंथाङा आंखौ सापर्ट खालामना होनो हागोन। बे आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाय। थ' फैदो अब्ला लोगोफोर, थासारिया जोंनि बर' समाजाव जोंनि बर' समाजनि खायसे हिन्जावफोरा एबा खायसे सिख्लाफोरा गुबुन हारिनि माने आखल आखुखौ सोलोंबाय, गियानखौ लाबाय। जे मिथिनो मोनदों नाथाय दिनैसिमबो प्रुफ बारा मोजां मोनाखै। गोबां माखासे लाइमोन सिख्लाफोर लोगोसेनो हाबा जाखानाय हिन्जावफोर बिथांमोनहा दिनै गुबुन माने खाथि खाला बिदेशाव थांनानै, जेनेबा जों दा आसामाव दं नालाय आसामनि साखाथि फाखाथियाव थांनानै बा जोंनि आसामनि सिङाव थानाय खायसे सदर माने टाउनफ्राव थांनानै गावनि देहाखौ फानहैनानै रां आरजिनाय बेफोरबायदिखौ जोंनि खोमायाव बिराद हाबबाय। नाथाय दिनै आं प्रेक्टिकेलि प्रुफ मोननायनि थाखाय मानसिफोरखौ हमनो गोब्राब जादों। दा बाथ्राया जाहैबाय मा, आं बै बिनानावमोननि थाखाय आं भिडिअखौ बानायदों। जाय बिनानावमोना गावनि देहाखौ फाननानै रां खामायनायनि जुदि सिमां नुदोंबा नोङो थैनाया साबसिनखा। आं मोजाङै होनगोन, आंनि गोरबोनिफ्राय होनदों आङो। जुदि नोङो नोंनि देहाखौ फाननानै जुदि रां खामायनो सानदोंब्ला नोङो दानो नों गावखौ फोथैना लाखा, बेनि अनगा जेबो लामा गैया। आरो जायफोर माने हाबा जानाय हिन्जावफ्रा माखासे उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ प्रल'गन दिन्थिनानै थगायनानै लाङो होननायबो बे मोनसे दिनै फैगासिनो दं सोराङाव। आरो बिथांमोनखौ हमनो मोनखासिगोन, बारा गोबाव गैखाथारला। बिसोरखौ हमनो थाखाय बारा गोबाव सम गैला, मानोना सोराङाव फैहां फैहां जाथारबाय। जेरैबायदि हमनो मोनगोन ना, नोंसिनि खामि हारायाबो बायजोबगोन बुंखानाय जाहैबाय आं। मानो होननानै बुंदोंबा, आङो दिनै गोरबोनिफ्राय खावलायदों बिनानावमोन, दिनै नोंसोरखौ सोरबा जुदि थगायनानै लांदोंब्ला सिगां सानगोर, हाजारबार हाजारबार साननानै गावखौ नोङो सिगां माने बुजिनो नाजागोर। आं बबे खामानियाव आगान सुरनो नागिरदों। दिनै नों बे समाव नोंहा फरायनायनिसो सम, दिनै बे समाव नोंहा सोलोंनायनिसो सम। दिनै नुदों गुबुन हारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै फरायनायाव दिनै गावजों गाव कम्पिटिसन नांलायदों। नाथाय जोंनि सिख्लाफ्रा बा खायसे सिख्लाफ्रा आरो लोगोसे खायसे हाबा जानाय हिन्जावफ्रा मा गावनि देहाखौ फानै फानै रां खामायनायनि सिमां नुदों। नोंथाङा मा लुबैदों बा नोंसोर मा सानदों? नोंसोर जिउआव मा खालामनो थारगेट लादों? नोंस्रा जिउआव हाबा जानानै संसार माने जानानै गथ' गथायखौ माने खांनानै फेदेरनानै मानसि खालामनायनि सिमां दंना गैया? बा दिनैसिम नों नैबे बैसोसिमनि गेजेरावहाय नोङो बबे गियानखौ बांसिन सोलोंदों? नोंनि जिउआव गोनांथि जानाय आखल आखुखौ नों सोलोंदों ना गुबुन जाय माने आखल आखुखौ सोलोङोबा समाजनिफ्राय एरख' जायो, समाजनिफ्राय बैख'ट जायो, समाजजों सेन्देलजों बुजायो, जुमब्रे मुसु जायो, दा नों बेबायदि आखलखौ सोलोंदों? दिनै नोंसोर मानो गुबुन बिदेशाव थांनानै गावनि देहाखौ फानहैनानै दिनै नोङो बबेबा सदर टाउन सिङाव थांनानै मा माने दिन्थिनाय जादों? गावनि देहाखौ फाननानै रां आरजिनायनि मा? जाय सिख्लाफ्रा हाबा जायैनि सिगां गुबुन हौवाजों बेफोरबायदि देहायारि सोमोन्दो लाखियो, साबधान जाबानो जाबाय नोंसोर। जुदि नोंसोरो उनाव हाबा जानानै नोंनि संसारा मोजां जागोनखौ नोंथाङा साननो नागिरो, जाय मानसिया संसार जानो गोसो, जाय मानसिया जरा जुलि जानानै गावनि जिउनि फिसायजों थैस' थांस' रायजो जानानै गथ' गथाय खांनानै गथ' गथायखौ फेदेरनाय फोलावनाय मानसि खालामनायनि माने आसा दं, बेफोरबायदि मानसिया रावबो गावनि देहाखौ फाना दै। नाथाय नोंसोर जे खामानिखौ मावदों बिसोर जाहैबाय मा? समाजजों जुमुदै मुजु जानाय, समाजजों गादामब्ले जानाय, बा समाजजों बैख'खा जानाय आखुथाय। दा दिनै नोंसोरखौ आं दिनै मा रावजों बुजायगोन? सोरनिफ्राय सोलोंखो नोंसोर बे आखुआव थांजेननो? ना नोंनि बिमा बिफाया फोरोंदों नामा? दिनैसिमथ' रावनिबो बिमा बिफाया नोंखौ बेफोरबायदि गियान सोलों।
सोर फोरोंदों बिमा बिफा नोंखौ बुङोसो लेखा फरायनांगौ मानसि जानांगौ आइ लेखा फराय मानसि जा गेदेर जा गोलाव जा समाजजों अनजानाय समाजाव माने मोजां मोनजानाय खामानि मावना जा स' बेफोरबायदि बाथ्राखौसो दिनै बिमा बिफाफ्रा बुङो नाथाय नोंसोरो दिनै सोलोंनायावबो गैया लेखा फरायनायावबो गैया बिमा बिफानि खोथाखौबो मानिया गावखौनो बिमा बिफानिफ्राय गोरोंसिन रोंसिन रासिन देरसिन साननानै दिनै जायफोर खामानियाव आगान सुरदों दिनैथ' नोङो नोंनि देहा सोलेरखौ नों सेवहोनो लागासिनो दङना दिनै नोंनि थाखायनो दिनै नोंनि बिमा बिफाया गन्थं खाजोब्बाय बिमा बिफानि मान सनमान जाजोब्बाय नोंहा बिदा दंबा बिदा फंबायनि जाथि खुरमानि मान सनमान जाजोब्बाय नोङो गामिखौ फानबाय नोङो बेफोरबायदि आखुखौ नोंखौ सोर फोरोंजेना आरो नों बबेबायदि खामानिखौ नोङो गावनि जिउआव आजावना लाखो जिउआव जोङो मानसि हिसाबै खेबसेल' जोनोम मोनो खेबसेल' जोनोम मोननायावनो मोजां आखल आखु गियान सोलोंनानै गावनि जिउखौ गोजोनै गोग्गोयै गोलाव गोजोरै बयजोंबो मोजां मोनजानाय समाजाव बयजोंबो अनसायजानाय बेफोरबायदिसो जों गावनि आखुखौ दाना लानो हानाय जानांगौ मानसिया जेब्लायबो जेसेबांखि मोजां सानदावा मानो जेब्लायबो मोजां जानो हायो नाथाय दिनै नोंसोर नोंसिनि देहाखौ फाननानै सानफि जानो नोंसिनि देहाखौ फाननानैसो सानफि जानो नोंसिनि महर मुस्रिफोरा गासैबो सैलांजोब्बाय सैख्लायलांजोब्बाय गासैबो सोलाब सोथाब जाजोब्बाय नोंसिनि देहा सोलेरफ्रा अब्ला नोंसोर मा खालामनो लादों मा नोङो मोनसे सानो नामा बेनि बिफदखौ नोङो जेब्लानाखि हाबा जानानै नोङो गथ' जोनोम होगोन बावनो मोननो थांगासिनो नों गथ' हयथ' बेवहाय नोंनि जिउआ जोबनोबो हागौ नों जुदि सिखोमानानै नोङो जुदि थगायनानै लायोबा नों बावनो जिउआ जोब्बाय नोंना मिथिबायना बेनिखायनो सोरबाफोर जुदि थांहां जादोंबा दानो हुसियारै बे भिडिअखौ नायनायनि उनावहाय गावखौ रियेलाइज खालामफिननानै गावखौ मोजां आखलाव सोलोंनानै ला आरो दिनैनिफ्राय दानिफ्रायनो फरायनायाव गोसो हो मोजां फरायनानै गावनि नांगौ जिउआव गोनांथि जानाय गियान आखल आखुफोरखौ सोरजिनानै लाखो बिमा बिफाखौ सनमान होनो सोलों गेदेर मानसिफोरखौ सनमान होनो सोलों मानसिफोरखौ सोमोन्दो लानानै रायज्लायदावनो सोलों अब्ला नोंनि साननाय हनाय आखल गियान गासैबो सोलायलांजोबगोन अट'मेटिक नों गावनो हमनो हानाय नङा जे नों बेसेबां माने गावखौ सोलायनो हाखो दा बेनिखायनो दिनै नोंसोरखौ आंनि बिनानावनि समान साननानै आंनि बिबाजैनि समान साननानै आङो दिनै नोंसोरखौ खावलायदों जायफोर हाबा जानायबो दं बाहाय हाबा जायै माखासे देरफुनाय क्लास 8, 9, 10 आव फरायनाय माने हिन्जावसाफोर आरो कलेज हाबज्रांनाय हिन्जावसाफोरा दिनै बेफोरबायदियाव जेव दिनै खामानि मावफुंगासिनो दं बेखायनो आं बुंखादों नोंसोरो नोंसिनि जिउआ गोथाङै नोंसोरा दंबाबो गोथैखासै नोंसोर दा दंबाबो नोंहा गोथैखादा नों सेहेराल'सो दं खिन्थु नोंनो गैखाला नों गोथै जाखाबाय ओंखायनो आंनिफ्राय गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायनाय दिनैनिफ्राय नोंसोरो बेफोरबायदि खामानियाव आगान सुरसै नङाबा नोंसिनि जिउआ आं दहायनो होनखादों नोङो जुदि बेफोरबायदि गावनि देहाखौ फानोबा नों गावखौ दानो बुथारना लाखादो दानो थैखादो नों पासना थैयोना गारियाव बारसोमना थैदो बाहा थैदो नोङो बेनि अनगा जेबो राहा गैला मिथिबायना नोंनि जिउआनो खोमसिखासै नोंनि संसारा खोमसिखासै मानोना नोंनि बे गोथार देहाया नोङो गावनि गोथारथिखौ लाखिनो हायाखिसै नोंनि गोथारथिखौ नोङो माने ओइलाम खालामना लाबाय बाजाराव नोङो बयजोंबो माने खाजानाय बयजोंबो सिख'जानाय बेफोरबायदि खालामना लाबाय नोङो ओइलाम जाबाय गावनि जिउखौ बेसेन होनो रोंला गावनि गोथारथिखौ बेसेन होनो रोङा अब्ला नों थांना थानानै मा लाबाव थैखादो नों दानो दिन्दां आलनानै थै नोङो दिनैनो दानो आलना थै गारिफ्राव बारसोमना थैलाबाय नोंसोर बायदि मानसि थैनायाव जोंहा समाजाव माने बिराद लाब जागोन नाथाय सासे मोजां मानसि थैयोबा जोंनि समाजा बिराद खहा जायो ओंखायनो आं खावलायदों दाबो सम दं दिनैनो दा नोंसोर सानख्लायफिननानै जुदि सोरबाफोर जुदि आरो बेफोरबायदि लामायाव आगान सुरनो लागोरदोंबा हुसियार जाखादो आरो बै जाय मानसिया दालाल जानानै दिनै उन्दै गथ'फोरखौ प्रल'भन खालामनानै दिनै बेफोरबायदि खामानियाव एंगेज खालामनानै होदों नोंथांमोनाबो हुसियार जाखाबानो जाबाय नोंसोरखौ दिनै नारि गोग्रोमनाय बायदि सिग्रोमगासिनो दङ दिनै आङो नोंसोरखौ बुंखाबाय खिन्थु बोरैबा जुदि हमनो मोनोबा मोनखासिगोन मानो खारग'नो सिखाव खामानिया 2 नाम्बार खामानिया सानसे मावखुमानो हायो नोंथांमोना सानदो बे गोजौआव थानाय इसोर अबंलावरिया सानफिननाय मानसिखौलाय सानसेबाबो नोङो मानसिनि आखायाव गोलैखागोन अब्ला नोंखौ
दोलै नोगोरै जों दोखो दोखो जोग्लिनो मोनगोन बुग्लिनो मोनगोन बेयाव जाय रावनिबो दाय गैया दाया नोंनिनो दिनै नोङो मानसि महराव जोनोम मोननानै मानसिनि खुलाव जोनोम मोननानै गावनि आखल आखु गियानखौ सोलोंनानै लानो हायाब्लानो गाज्रि आखल आखुखौ सोलोङोब्ला समाजालाय बेखौ नोंखौ गाग्लिखागोन ओंखायनो जेब्लायबो गेदेर मानसिफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ नायनांगौ बेफोरबायदि भिडिअखौ नायनांगौ नाथाय बेफोरबायदि भिडिअखौ नोंसोर बायदिया नाया आरो नायनि खाथिरावनो दिनै नोंसोरो नोंसिनि जिउखौ फोजोबना लानो थांगासिनो दङ बेनिखायनो आं गोरबोनिफ्राय खावलायनाय बिनानावमोन नोंसोरो मोजाङै गावखौ जौसे बार साननानै गावखौ जेब्लायबो मोजां सुबुंफोरबायदि माने गोजोन संसार जानो नाजा आरो गावखौ गावनि गोथारथिखौ जेब्लायबो बेसेन होनो नाजा गावनि जिउखौ बेसेन होनो नाजा आरो गावनि गोथारथिखौ बेसेन होनो नाजा नङाबा नोंसोर दिनै दानो फासिनानै थैदो बे आं डाइरेक्ट नोंखौ स्पस्ट आंनि धोरोमनिफ्राय खावलायखाबाय जुदि नोंसोरो जुदि आंनि बाथ्राखौ लायाब्ला मानोना बे गेलेजाग्रा नङा गावनि गोथारथिया गावनि सोलेरा गेलेजाग्रा मुवा नङा बियो ओइलाम खालामनाङा बेखौ ओइलामखौ गुबुना खालामनो हाया नों जेब्लानाखि ओइलाम खालामदावो अब्लासो गुबुना खालामो दिनै नोंनिसो सम्पति बियो जुदि गावनिखौ जुदि नोङो ओइलाम खालामोबा नोंनो जुदि बेसेन गैयाब्ला अब्ला मा गुबुनालाय मा खालामो गुबुनखौलाय मा बुङो बेनिखायनो सानै हयै गावनि गोथारथिखौ जेब्लायबो रैखाथि होनो नाजा बेयो आंनि गोरबोनिफ्राय नोंसोरखौ खावलायनाय थेंक इउ